नै लोगोफोर ना जानो थाखायनो दाउब' सिरि बायदि जमै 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 बारसिननो गोनां जायो लोगोफोर। नोंथांमोनाबो आंनि टेकनिकखौ नायनानै नै माबायदि बारसिननो गोनां जायो सोलोंबानो जाबाय लोगोफ्राबो। बेसेबां मोनो नायलांदो लोगोफोर। नै आङो भिडिअ'खौ फुल लाजोबनाय जायासै लोगोफोर, मानोना भिडिअ'आनो मोजां जायासै नालायथ'। ओमफ्राय आं एसेल' लाहोबाय आरोना। ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो नाखौ देखायनोसै। ओमफ्राय नायलांदो नाया माबायदि मा मा ना नांदों। ओमफ्राय नोंसोरबो बिदिनो सानानै जाबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो आङो लखबदों, हाया हाया बिराद खस्थ'हाय दिगसि गिदिर गिदिरखौ थिखोनायाबो। नायदो लोगोफोर नाया जि मोजां मोजां नांखादों, ना जापानि आरोना लोगोफोर।